सोलायनाय नांगौ परिबर्तन होनना होख्रावनाया बोरो बहा थांखो बर' हारिनि दावगानाया बबे लामाजों गोदान सरकाराव दा मानो बिदि जानो मोनखो दाय गैयै सुबुंफोरा मानो जिउ गोमानांगौ जाखो बिदि जाबाय थायोब्ला उनाव मा जाहैगोन सरकारा बिनि सायाव जेबो आखायाव लायाब्ला सोमावसारनो गोनां जागोनखौ नुहुरदों जोंनो थाबैनो न्याय नांगौ बिनि सायाव सरकारा थाबैनो नायनांगौ आरोना जोंनो न्याय नांगौ थाबैनो नांगौ